Hello guys, ani moनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ गोदानै बरायनानै लाग्रोलायबाय नै अमा बेदर जानोसैलाय दिनै ओमफ्राय नै जोगोनार आरो नै एजों संगोन आरोना बेजों संजानोसै गोथावनो गोरान आरोना जानो लुबैदों जोगोनारा बिराद मोजां माने ओंखायनो गोरानखौ लाबोबाय आरो अमा बेदरखौ दाना आं बेखौ अमा बेदरखौ रुना लाग्रोनोसै आरोना रुग्राबाय आङो अमा बेदरखौ दैया दुंथ'वाखै आरोना नै जोगोनारखौ संबाय आङो गथ'फोरा बेदर जाया नालाय ओंखायनो मिरामिस संनानै होनोसै आरो बिसोरनो एसे ओमफ्राय जोंनो माखासे दोनबाय आरो मिरामिस संनानै होनोसै गथ'फोरनो गोदौबाय आंना बेदरानो ओमफ्राय बेदराव होनाय नै माखासे दोनबाय आरो जोगोनारखौ बाथिया खुरै बियो सामसबो दंथ' सामस थाया इयाव नङा दान्दा स्कुलनिफ्राय स्कुल सुथि जानानै आइसक्रिम लाबोदोंमोन नालाय नै आवलिजोबजाबाय नै फिसालाया लखबदो बाबा लखबनानै जादो दे मा जाजोबखोलाय आयौ फिसा आवलिजोब्बायहाय सिबायलाय बालाय होलाय आखाया होलाय आं लखबना होनो र' आं फ्रिजआव दोन होनबाय आयौ गैला ओंखारलानो एसेल' जाबाय फ्रिजआव दोनबा आराम मोनजागौमोन नोङो नङा बांसिनसो आवलिगासिनो र' गोहो नोङो हमनायबा आप लोगों को तो से चावल जैसा लग रहा है क्या चावल जैसा लग रहा है आइसक्रीम चावल जैसा आच्छा स्पुन आच्छा नोङो सुनानै लानोसै आङो आरामनो सुनानै लाग्रोनोसै आरोना लोगोफोर मोदोम बासिनानै लाबोलायदोंमोन आङो जिरा सामब्राम गोजा गुफुर लायनो आङो खाथिनि दखानाव नै लानानै फैबाय आङो लोगोफोर नै थान्दा मोनसे लाबोफादो आङो ओमफ्राय ओंख्रि संनायखौनो दोननानै लांफैब्रबनांबाय आरोना ओमफ्राय खालामनो फैदिया सान्दुंआबो गोसाथार दखानाबो बन्द'मोन आरो ओमफ्राय आं फैनायजों खुलिनायजों बोरैबा ग्रोब जाबाय नङाबा एसे गोजानावसो थांनांसिगौमोन खाथियावनो मोनबाय आरो दा मोनफैबाय नै लोगोफोर गोलोमजोबलायबाय न' मोनफैबाय नै मिरामिस ओंख्रिया मोनबाय आरोना इयाव जिरा एसे देना होनोसै आरो ओमफ्राय नै बेदरनिया सारायानो दासो सान्दों आङो थाव होबाय आङो नै लोगोफोर सारायखौ गोसोम होननानै बासिना लोगोफोर माने बेयाव संबा बिराद गोथाव जायो ओंखायनो बेयावनो सङो आथिंलायनोसैहाय होनोसै आङो हालदै संख्रै सामब्राम गुफुर जों मस्ला देनाय मानि आङो हरफाजोब्बाय नै लोगोफोर गोजोनलायथारबायहाय मिरामिसा मोनथारबाय आरो नै आरो फिसालाफोरनो नै पनिर लाबोफादोंमोन आङो बेखौ एवना होनोसै फ्राय एवना होनांसिगोन जों बेदर जाबाथाय गावस्राबो नांथारगौ आरोना पनिरखौ जोंनो लाबोफानांलायबाय नै पनिर गैयाबा ओंखामखौनो जानो नागिरबावा आरो नांथारगौ माने नै एसे एवनानै लाग्रोनोसै आरामनो ओमफ्रायो बेनि उनाव आङो जोगोनारबो होनोसै आरोना
नै आं दसे आराम एवनानै एसे एवनानै लाबाय आंनि बेदरखौ दाना नै जोगोनारखौ होनोसैलाय आङो गथ'फोरनि पनिरखौबो एवगासिनो आङो नै लोगोफोर दै एसे होबाय आरोना ओमफ्राय बेखौ दैखौ आङो फोरानजोबगोन आरो ओमफ्राय फ्राय खालामनानै होनोसै ओरैहाय ओंखामखौबो जानबाय आरो लाइन थांदों लोगोफोर ओंखायनो खोमसि नुदों एसे लाइनाबो दाबो फैयाहाय खोमसि खोमसि जारलासो जाबाय नै दसे जोगोनार होनानैबो दसे एवबाय आरो आं ओमफ्रायो एबार दै होनोसै आरो दसे एवनानै लाग्रोबायमोन माने ओमफ्राय एबार दै होबाय नै मबाइल नायनायानो ओंखाम उखैयो बाबा र' ओंखाम मोनथ'वाखै पनिराबो मोनबाय नै एबार गथ'फोरनो ओंखामखौ होग्रोनोसै आरो जोंनियाथ' मोनथ'वाखैनो आरो नै संगासिनो दङ बिदिनो खुरनानै होग्रोनोसै ओंखामाबो मोनबाय आरो नै गथ'फोरनो ओंखाम हायगासिनो दङ जों जागौ गुसुसो जासिगोन इयो इसिनासो गुदुं गुदुं गोथाव जासिगोन गुदुं नालाय है नै जि मोजां जयो बियो नै गाहायाव ओंखाम जाबाबो बिदि आथिं जाखांजासिम बिदिनो आथिं हेबनानै जना थानो हायो आरो बियो ना दे जादो नै र' लगायगासिनो गुदुं ना रुइबाय खोमानो आराम रुइथारबायहाय जोगोनाराबो जानोसै दा टेस्टि टेस्टिनो लोगोफोर दुन्दिया नागिरबोबाय दुन्दियाबो मोनबोआसै आरो लोगोफोर मस्लाखौनो होबाय मोनबाय नै ओंखाम जानो जिरायबाय आङो नै लोगोफोर ओमफ्राय नै थोरसियावनो आङो लाजोब्बाय नै जोगोनार ओंख्रि ओमफ्राय नै बेदरबो लाबाय आङो माने गाहायावनो जनानै जानोसै आरो आङो ना लोगोफोर मेंगानायनि गोजौआव जोबाथाय मेंगा मोनोना मेंगुलायबाय उखैनायाबो हामथारला दाना जाबाय थानोसै आङो हा गुदुंथार जि गुदुंखा थासदे जादों लोगोफोर अमा बेदरजों जोगोनार जाफेराखैमोनहाय आङो माथो ओइ बिब'आ गोबाव जाथारबायमोन नालाय जायैयाबो बेखौनो होनगासिनोसै आरो बिब'आ बिराद गोबाव जाबायमोन आरो जोगोनारजों अमा बेदर जायैया ओमफ्राय दिनैसो जाबाय आङो ओंखामखौ जाबाय थानोसै आरोना लोगोफोर बिदिबा आङो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जासिगोन नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनसिगोन बाय